29 तारिखनि जे गथनानै दैयैसिनि बरंनो जे आइरें एरें जों केस खालामनानै अ केस नो जों दाति दाति रसायनानै बा केस खालामना मन दाति मारो छने हागा जवाब चोली नै हागा जवाब चोली का तीसरा मता ओ टीएस टी डब्ल्यू केस खालामना मन दाति मारो छने हागा जवाब चोली नै हागा जवाब चोली का हागा जवाब चोली का से 29 तारिख एरें बिजु तिरा पोले सकावा आका खाया ने सिटी प्राना हागा जवाब चोली का हागा जवाब चोली ना तिनी जे अमन लगरा दे तो ओना मेका थानाय 29 तारिखनि जे गथनानै दैयैसिनि बरंनो जे आइरें एरें जों केस खालामनानै अ केस नो जों दाति दाति रसायनानै बागै जों दिनै अ जागा जों रेलि खिनिया हिसायो हजार हातिनि सिमिन नन केस रमियाखो जों सहिनो सबानो जों सलि थांनाय जेसका पन केस नो बरक जेसका पन कोइ रसायनानै इंथों अ केस दिनै अ जागा जों दिनै अमरेन्द्रनगर सारा का तारजला कन्स्टिट्युएन्सी अ जागा दिनै हा दुमानि पान्दा कायसा मा खालामनानै कारनखौ अबसि दिनै 29 तारिखआव जे एक्सिडेन्ट लायमानि अमन तैनाय दिनै जत अमरेन्द्रनगरनि बरंनो हैरानि खायमानि एबा अमरेन्द्रनगर एबा प्रमनगर एबा जगाइबारि अ तीनटा जागाओ जे बर्तमान प्रशासन दंना बीजेपी र सिनो ऊपर जे हैरानि खालायनाय अजथाहानि केस सिलिनाय दिनै अमन बरंनो फुयासे खालायनाय जों जाला फनामानि अबनि कारणे जों दिनै बिराद एकटा बिखुम मिছিল एबा प्रोटेस्टलि खालायनानै थाङै दं ताइको नगर महरामहाटी बरन थिक बरन बजार महरामहाटीनि थाखाय प्राय सिनि हिरापुर सिमना एबा यां दिनै को गुलिराय सिमना जों माके कासे खा दुमानि पान्दा लामा लामा जों को रैली खालायलायना नंनि सान मुखमसि जों बीजेपी हाफांनो मन कोयनाय दिनै नायदि जोंना अजथा बाबे जिनि बर काहाम न केस जुलिरे एबा हैरानि खालायनाय बरना आसे दुख कष्ट खायका अमन तैनो जों कासे सिनि हा दुमु पान्दा ताइ सिनि नायमुखम अमन दतिता तारतारि रसायनानै थं जों अमन बंथानि कोयनाय जुदि अमन रसे आगे जों अमन तेबो अमन आगे तेबो जों सयावैनो सिनि सपना सलि थानाय किनार दिनै अ अमरेन्द्रनगर आमसाइनि सिमि खरका केस जुलिर जाक ताइ टोटल दङ जागा 9 जना मासिन अमरेन्द्रनगर 3 जना कालाका प्रमनगर 2 जना दा बुजाने कालाका जगाइबारि 3 जना कालाका ता सिनि पाले बांगाव खरकसा दं मामाके के जुलिरे सुनो दिनै असुकरा बेब्रां खलाय दं बंनखे बरन रमनानि बागै चाइखौ दङ जे पुलिस प्रशासन र जों अबनि बागै किसा सतर्कखौ दंलायखा या सुनता नरम जोंनि अ खा दुमानिनो बर खोनायाके जों अ चबाना जों सयावैनो थानाय जततुको बर अमन खोनाया जाक जों अमन खोनानानै चेष्टा खायनाय बन कुमार देवबर्मा अमरेन्द्रनगर बिसिनि कासे चेयरमेन